आं भिडिअ लानो थाखाय फैबाय आरो ना सागर मोनफैबाय सागर जाखांबाय होमबा फास हानायखौ जाबाय थोआसै हाजोबावदो थाइनैखौबो थाइसेल'थारसै बै हारसिं जुमाय मोनसे लानानै लोंबाय थाबाय फैदो फैदो गोथावथारगोनहाय नै मानसिफोरखौ देखायदों बैसोरखौ फाग्लिफ्रा हनै नारें जाया होनो मालाय बैस्रा गय थुमासे सोनानै लाबाय खुगाफ्राव रायलायलावलायबोसो एम्बु बायदिसो नुहुरबाय आं सानैखौबो माबा माइ गायनोनो अयथासार गुवार दंबावो नायबा गिलायलांबावोसो भिडिअ खालामदों होननानै बियो माबागासिनो दं माबा देखायहरनायखौ नुवाखै बियो जाम्बा बायदि हनै नुबाय दे नुबाय बारा होसिख्राव नांला माखौ बिगुरैनो हाथारबाय हास्लाबला हरदो जालाबायनोसै आयै थैबायहाय बेखौ जाबाथाय बानलुजों संख्रिजों बाबहाबजोबथारसिगोनहाय खुदै खलायलायबाय थाबाय एखेबारे नुनानैनो दैफ्रा आनैनो हरदो संख्रिया बाबसिगोन दाहां बानलु नांबावगौ जाबाय जोंबो जानोसै बाल दे दे थांसै होनबा बेखौ जाग्रोनोसै र' एसे अपमान बानायबाय जोंखौ माइ गायग्राफोरखौनो जिरायनानै गायफिनसिगोनलाय आरो हाजोफोरखौ बरिया हाय नै जों गामिया जा गोजानाव सहैखाबाय नै ह ह ह खोमसि खोमसिसो नुबाय माबा मा जाखो गायलायनोसै खोमसि खोमसिसो नुजोब्बाय ना दङ स' दायो गायखांबाय आरोना न'आव थांसिगोन जोङो ओइलाय आरो दंबावोसो नै गायखांबाय आरोना थांसिगोन दा सानाबो हाबसिगोन नालाय हाजिरा गायनो फैदों आरो सानाबो हाबसिगोन थांसिगोन आरोना लोगोफोर दायो बिराद मोजां जाखादों नै जोमैफोरा मोनसेखाय भिउआ बिराद मोजां जादों आरोना जोमै अख्रां निला निला जा समायना नुखादों आं भिडिअ लानो थाखाय फैबाय आरोना सानाबो हाबथारसिगोन थांनोसै आरोना गाइस दैयाबो जा गिदिरखा अखा हानानै दै दासो देखायनोसै आं माइ गायनायफोरखौ
आलियानो मोनसेबो मोजां गैया मालायबा नोंसानिखौ होनदों बेखौ नायनो फैदों आरो आया गोलैस आल्लागौ जा मोजां नुखादों बेलासिनि थांसैलाय न'आव मारा खोथिया नायबा नागिरदों बेलासि बे बोथोरा फैस'ना आंनि सेराव रैसुमै गारांजों निजोम दैसा सेराव दैयानो नै दैयानो दाबो गिदिर गिदिर जाजोबदों आरोना सब गुफुर गुफुर नुजोबगासिनो हा सोरनाव दं जुमाया आबौमोना मोजां गायगासिनो दंथारोहाय मालाय हैहाय आबौमोना माइ गायगासिनो दं आरोना बिराद मोजांखा दैया नै फैयै फैयै मोना फैलायलायोहाय